खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट निउस आपडेटआनो जाहैबाय दिनै समायखिरा हाबाफारिनि थाखाय बिटिआरनि गंब्रै जिल्लायाव जायगायारि बन्द फोसावदों। दिनै मंगलबाराव गोदानै गाहाय मावफुंगिरि सायख'जानाय प्रमद बर'आ समायखिरा लागोन। बेनि थाखायनो गासैबो रोखोमनि थागथियारि खालामनाय जादों। बे समायखिरा हाबाफारिनि थाखायनो बिटिआरनि गंब्रैबो जिल्लायाव जायगायारि बन्द फोसावनाय जादों। बेनि थाखाय दिनै गासैबो सरकारि मावख'फोर थामहिनबा सोलोंथाइ फसंथानफोरा बन्द थागोन। मख'नो गोनांदि दिनै साननि 11 रिंगायाव क'क्राझार बड'फा नोगोरनि ग्रीन फिल्डआव बे समायखिरा हाबाफारिया जागोन। नैथियाव दङ कंगना रानावतआ राजनाथ सिंहनि बोर लाहैदों। बलिउडनि मुंदांखा फावखुंग्रि कंगना रानावतआ रैखाथि बिफाननि मन्थ्रि राजनाथ सिंहखौ लोगो हमदों। फावखुंग्रि कंगनाया गावनि सावथुन तेजासनि सायाव लोगो हमनानै सावरायलायदों होनना फोरमायदों। बे सावथुना थार जाथायनि सायाव। गुबुन फारसेथिं बे सावथुननि थाखाय गुबुन गुबुन रोखोमनि कंगनाया सरकारनाव गनायथि लानो गोनां जादों। बेनि थाखायनो फावखुंग्रि कंगनाया गावनि हानजाखौ लानानै रैखाथि बिफाननि मन्थ्रि राजनाथ सिंह बिथांखौ लोगो हमहैदों। थामथियाव दङ डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों इउपिपिएल दोलोनिफ्रायनो जागोन गाहाय मावफुंगिरि आरो लेङाइ गाहाय मावफुंगिरि। बिटिआरआव दिनै मंगलबाराव गोदानै सायख'जानाय गाहाय मावफुंगिरि प्रमद बर'आ समायखिरा लागोन। क'क्राझारनि बड'फा नोगोरनि ग्रीन फिल्डआव गासैबो थागथियारि खालामनायजों लोगोसे रैखाथिनि थाखायबो नोजोर होदों खुंथाया। गाहाय मावफुंगिरि प्रमद बर' जागोनब्ला लेङाइ मावफुंगिरिया बबे दोलोनि जागोन बेखौ लानानै गोबां सावरायलायनाय सोलिगासिनो थानाय समावनो आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेनि सायाव रोखा फोसावो। मन्थ्रि शर्माया फोसावो दि गाहाय मावफुंगिरि आरो लेङाइ मावफुंगिरिया इउपिपिएल दोलोनिफ्रायनो जागोन। ब्रैथियाव दङ इउटिउब डाउन जिमेल जेंना नुजाथिदों। मैया मोनाबिलि समाव इउटिउब आरो जिमेल बाहायग्राफोरा जेंनाजों मोगा-मोगि जानांदों। बे जेंनाया नुजाथिनाय लोगो लोगो इउटिउब बिथिंनिफ्राय टेकनिकेल टीमआ टुइटारनि गेजेरजों बे जेंनाखौ सुस्रांनो थाखाय नाजागोन आरो थाबैनो बे आपडेट जागोन होननानै टुइट खालामो। मख'नो गोनांदि दसे समनि उनाव बे जेंनाया मोजाङाव फैफिनो। इउटिउब टेकनिकेलि जेंना नुजानायनि जाहोनाव गोबां इउटिउब बाहायग्राफोरा इउटिउब टिभि आरो इउटिउब मिउजिकफोरखौ बाहायनो हायाखै। लोगोसे जिमेलावबो जेंना नुजाथिदों। बाथियाव दङ हाबिजुद्दिनआ गोमानानै दं। 2 दान बारलांनायनि उनावबो जेबो खौरां गैया। मायंनि खुलाफैया गामिनि थागिबि हाबिजुद्दिन मुंनि सासे सुबुङा गोमानानै दं। रिपर्टनि बादिब्ला बे जाथायनि सानखालि बाजारसिम ओंखारलांदोंमोन। दान मोननै बारलांबाय नाथाय दिनैसिम न'खरनि सोद्रोमाफोरा जेबो खौरां मोनाखै। गोमाना थानायखौ लानानै दा न'खरनि सोद्रोमाफोरनि गेजेराव साननाय सोमजिदों। गोमानानै थानाय हाबिजुद्दिनआ थांनाय 10 अक्ट'बर खालारखालि सानाव 3 रिंगासोआव न'निफ्राय बुराबुरि बाजारसिम ओंखारलांदोंमोन। नाथाय दान मोननै बारलांनाय उनावबो हाबिजुद्दिनआ न'सिम गिदिंबोफिनाखै। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।